नोलोबारि बिहाब दुलाराय बाथौ गौथुमनि 37थि बोसोरसालि जथुम्माया खुंफुं जालांबाय। सेलेसबारि गामिनि बाथौ थानसालि लांगोनायाव साननैनि आबुं हाबाफारिजों उदालगुरि जिल्ला नोलोबारि बिहाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 37थि बोसोरसालि जथुम्माया मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुं जालांबाय। बाथौ धोरोम सिबिनायनि गेजेरजों समाज दानाय, सोलोंथाइ, राव, हारिमु, रांखान्थियारि बिथिङाव दावगानाय बायदि गोनां आयदाफोरखौ लानानै खुंजानाय बे हाबाफारियाव जागायनायनिफ्राय लानानै जोबथा सानसिम बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनि होंगो-दोंगो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। लोगोसे मख'नो गोनांदि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै सेलेसबारि गामिनि बाथौ थानसालियाव फां 37 चन्दन बिफां गायनाय हाबाफारि बानजाय आफादनि फारसेनिफ्राय लानायखौ नुनो मोननाय जायो। दानिया फैदो बे समाव बानजाय आफादनि आफादगिरि बिनाराम दैमारिया हाबाफारिनि सायाव मा फोरमायो आबुङै मिथिना लादों। बे समाव साफ्रोमबो बर' खौरां बुब्लि नायगिरि नोंथांनिसिम साबायखर बावनाय थाबाय। जों दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों। मैयानिफ्राय जानाय अर्थात जानुवारि दाननि 19 आरो 20 खालाराव साननैनि हाबाफारिजों जोंनि नोलोबारि बिहाब बाथौ गौथुमनि 37 बोसोर जथुम्माया जोबोद गाजा गोमजायै जालांबाय। जों साननायनि गोबांसिन जोंनाव सिबियारिफ्रा बाहागो लाफैदों आरो सिबियारिफोरा बयबो बाख्नायदों जे देग्लाय बोसोरनि जथुम्माया बिराद मोजां जादों। बेखायनो जोङो साफ्रोमबो सिबियारि बिथांमोनखौ आं बे समाव आनान गसाइ बोराइ बाथौनि मुं लानानै बिथांमोनखौ साबायखर बावदों। इयुननि हाबाफारियाव जाहाथे बिथांमोना बिदि बाहागो लागोन आरो दिनै मैयानिफ्राय दिनैसिम जोंनि सिबियारिफोरा जाबायदि दुखु खस्थ' खालामनानै हाबाफारिखौ जाफुंसार होबाय, जेरै फैनायावबो आलो गोजोन फैदों आरो थांनायावबो जाहाथे बिथांमोना साफ्रोमबो सिबियारिया आलो गोजोन गावबा गाव न'आव सहैयो, आं बेखौ आनान गसाइ बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज खालामनाय थाबाय। दा जोंहा बेयाव दिनैनि जिथु गिबि सानाव जों 37थि बोसोर जथुम्माजों लोब्बा लानानै जोङो 37था चन्दन दंफां गायनाय बे हाबाफारिया जाना थांबाय। बेखौ मावफुंनो हालांदों जोंहा आलासि महरै जोंनि बियाबनिनो सासे गागि दैदेनगिरि देबेन्द्रनाथ बसुमतारी। बिनि उनाव दङमोन जोंहा दान बावनायनि सोमोन्दै सावरायनाय बा दान होगिरि बिथांमोनखौ बरायनाय। बेयाव जोङो जोंनि बियाबनि सिङाव थानाय गोबां दान होग्रा जोंनि बाथौ सिबियारि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो मान बावदों आरो बिथांमोनखौ जों मान बावनानै गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोना थुलुंगा होदों जे जोंखौ जोङो फैबाय थानाय समफोराव आरो गोबां जोङो दान होगोन। जोंना बिथां मन्दे दैमारि जोंनि बानजाय आफादनि कनभेनर अर्थात लिंथुमगिरि बिथाङा खोथा होदों जे फैबाय थानाय समफोराव बिथाङा गंसे जोंनि बियाबनो बलेर' गंसे बायना होगोन। बिथाङा बेखौ गावहा स्वीकार खालामदों आरो जोङो गोजोननाय मोन्दों आरो बिदिनो गोबां दान होगिरि बिथांमोना खोथा होदों। सोरबाया न' लुना होनायनि बाथ्रा, सोरबाया अफिस लुनायनि बाथ्रा, सोरबाया लेखा दिहुननायनि बाथ्रा, बेबायदि जोंनि गोबां बाथौ सिबियारिफोरा दान होनो आवगायबोनायखौ मोननानै जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेखौ बिथांमोनखौ जों दान होगिरि साफ्रोमखौ जों दिनै मान बावनाय हाबाफारि बे जाना थांबाय। नोंथाङा मोनसे बाथ्रा मख'दों जे चन्दन दंफां गायनायनि बाथ्रा, दा बेनि थांखि आरो उद्देश्यआ मामोन? बिनि थांखिया जाहैबाय जोङो चन्दना मोनसे बिफां। दा जोङो बिफां लाइफाङा थायोब्लासो सुबुं माहारिया थांना थानो हागोन, जोंनि बुहुमा बा जोंनि बारहावाया गोजोन जागोन। आरो बिनि बादैबो जोङो 37 बोसोर जथुम्माजों लोब्बा लानानै जों 37था चन्दन दंफां गायदों। दिनैनि मार्केटआव चन्दन दंफांआ गोबां मार्केट दङ, बेसेन गोसा मोनसे बिफां। दा बे बिफांखौ जोङो मोनसे एवारनेस हिसाबै ओनसोलाव, खारन जोंनि बारि बागाना ओरैनो थायो। दा बेयाव जोंनो मोनसे एवारनेस लाबोदों जे जोङो साफ्रोमबो सिबियारि बा न'खरफ्रोमाव जुदि फांसेब्लाबो चन्दन दंफां गायोब्ला, चन्दन दंफाङा मा जायो मा जाया बे गिदिर बाथ्रा नङा, खिन्थु चन्दन दंफांनि मोनसे बे बिफां हिसाबै बियो जोंनो बारहावा जगायगोन। जों बे मोनसे एवारनेस आरोखि। जोङो थान्दै मेलाव जों बिदि रोखोमनि थांखि लानाय जायाखै, खारन जोंहा थांनाय सप्तासे सिगां जोंहा मोनसे लास्ट एग्जिकिउटिभ जादोंमोन, जोबथा मावफुं मेल। जों बेयावनो मोनफ्रोमबो थांखिखौ जोङो लाबाय। जों जास्ट बेयाव बिदि धोरोमनि सायाव जों सावरायनायल' बेखिनि हाबाफारिखौ जोङो लानाय जादों आरो। बे समाव आङो साबायखर बावनो नांगोन जोंनि बे 37थि बोसोर जथुम्मा जाफुंहोनो थाखाय जोंनि बियाबनि मोनफ्रोमबो गासै 24ता गामिनिफ्राय फ्राय 849 फेमिलि दङ, सुबुं एबा न'खर दङ। बे न'खरनिफ्राय नङाब्लाबो सानै जोङो बिथांमोना बाहागो लाफैदों। आं बिथांमोनखौ दिनैनि बे खस्थ'नि गेजेरजों गावनि समखौ दिहुननानै जोंनि जथुम्मायाव सफैनायनि थाखाय बिथांमोनखौ साबायखर बावदों। आरो लोगोसे जोंहा बे मैयानिफ्राय दिनैसिम गोबां आलासिफोर जोङो हांख्रायनाय आलासि बायदि जोंहा सफैदों। जोंहा बे समाव जों मख'नांगोन जोंनि बिटिसिनि चिफ बा बिटिसिनि एक्जिकिउटिभ मेम्बार अर्थात मावफुं सोद्रोमा प्रेस मुसाहारि सारा एसे आगोलाव फैनानै थांबाय आरो बिथाङा जोंखौ गोबां धोरोमनि बोसोन होलांबाय। आरो बिनि बादैबो जोंहा उदालगुरि कलेजनि
बर' बिफाननि गोरायुं माबा प्रफेसार डक्टर नरेश नार्जारी सार बिथांखौबो जों हांख्रायदोंमोन आरो हांख्रायनाय बायदि बिथाङा बाहागो लाफैनानै जोंनि धोरोमनि बोसोन होलांबाय आरो दा बावैसो जोंहा जोंनि थिखानाय बायदि जिल्ला गौथुमनि आफादगिरि मानाव गेदेर मुस्रि गहेन चन्द्र बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै जोंखौ बिबुंथि होलादों आरो बिथाङा बेफोरबायदि बाहागो लाफैनायनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावनाय थाबाय।